예, नों दांनाङा बाब नोंखौ माइरं बुद्रुहोयो आङो फाग्लि ओंखार आङो दङ आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे आंनि रुगुंसिनि लाथा खानानै थानायखौ नोंथांमोननिसिम बेरेफुंजानि स्राय खारसारहरनाय जालायबाय। ओम नमो शिवाय नमो नमः बिमा शिवाय। मालाय जि मोजां ना हिन्जाव माबा एम्फौ लाथानि जोमग्रा जोमदों आरोना रायजोफोर। दाखालि बायना होदां जि दामा बेखौनो बायनो हाया 7,000 ना बेसेबां लायामोनलाय बिमा। खालि देलायनाय फाग्लिया फिथोब गानलायलायबावनाय मानसियानो माबा जन्दिस गोनां गोमोस्लिउ आमाव माव थैबो गैया बालबो गैया माखौथो जायो सेसा बेदर वाव बिमा मा आं रोङै मा बुस्थु जेनेबा दे हरलाय मा थेबनो हर बबेखौ ए दुद्रुयैनि माने थेबनांगौ नोंनाव नैबेहाय ना मारै सिंजोंसो ए सिंजोंसो मानोथो थिनलाबायनांगौ जानोब्लालाय ओमफ्राय जोंना दा सालथाया बायदिसिना फोरानदों आरो ना रायजोफोर मानसिखौ नायदो गेना गोनां ओमफ्राय फाग्लाखौ माने मैया बुदु पुर्निमामोनथ' ओंखायनो जेबो मोनजाया जाहैबाय। नोंथांमोना नायनानै सिनायनांगौ बे मा बेदर नैबेखौ नायनानै सिनायनांगौ आरो ना बबे बेदरा लाल कालार गोजा जायो बे बेदरखौ नोंथांमोना सिनायनाय नङा आरो ना रायजोफोर बे बिराद डेन्जार बेदरसो। मा बेदर होनदोंमोनलाय ओरैनो नों खिथाहरलाय मैसो बेदरसो मैसो बायाव आरो ना रायजोफोर नैबे जाहैबाय मैसो कलिजा गासिबो मैसो बेदर ओमफ्राय दा बेखौ जोंहा ओरै फोरानस्लिउनानै ओरै गाबोन मल जानोसै आरो ना ओंखायनो माने मैया बुदु पुर्निमाजों जाबजों आरो दिनैबो सनिबारजों जाबजों बेदरखौनो मोनजाया आरो ना ओंखायनो उफाय गैया गाबोन मोखां नायलायनाय जानोसै मैसो बेवजों फोरानना दोनखानोसै आराम ओमफ्राय गाबोन जादोल' नङा सारायाव ज्राव होनोसै मारा फ्राब होनलायो उपाय गैया मिरामिस दिनाव मिरामिस फालिनांगौ जाहैबाय आरो ना रायजोफोर। बेखायनो गोदोनि आंनि फ्रड गेलारि रुमा गैला माथो साफा स्लिम जाजोब्बाय आरो ना रायजोफोर गद्रेजखौ बाङासियानो फानहरनांसिगोन आरो बुख्रेबजोबनानै गोदोनि आंनि आर्ट गेलारि रुमानो आं दा जोथोनखौनो खालामनाय जाला आरो ना बे रुमाव आं हाबनायानो जाला नालाय आयु नङाबा सोर दंमोनथाय आलु अर्जुनमोन आब' मथुमा गान्धीमोन आब' जवाहरलाल नेहरुमोन दा बुंसै सयथि हाबनायानो जाला आं आंनि फ्रड गेलारि रुमाव एकदमबारे गोदोसोजोब्बाय आरो ना बिमाबो बिदियाव कारेन्ट बिला मोजां फैयो आयु टर्चफ्रा बोराय स्लाग जाला जोबखानाय नैबेथ' मोनसेयावनो आइखोन 3 केजि दंखायो आरो बै रायखसफोर बायदि बिदियाव कारेन्ट बिला मोजां फैयो मानसिना एखमबा मासावनो 1500 2000 जाबाय कारेन्ट बिला बिदिजों कारेन्ट बिल बोआ जायो फांखा सालायनाय मटर सालायनाय आजां गाजांनो ओमफ्राय हिन्जावा दा बस्था लाखाबाय आरो ना माने गावनि नामै कन्ट्रलाव माइरं मोनो जाहैदों दा बेखौनो लायनो होसोलांनो नागिरदों आरो ना आइदै बिमा गारबोनायाव गैयालै सोना लाबोनांगौ माइरं हरफानो नागिरदों आइ गावनि नामै माइरं मोनो नामा फाग्लिया गावनि नामै माइरं मोनो जाहैदों नामा मारै होनदोंमोनलाय लिलि बासन्ति लायबो नामा कन्ट्रलनि नामा ओ बोराय गावनि नामै माइरं मोनो जाहैदों लिलि बासन्ति लायबोनो नामा बस्थासे सोना लाबोखानांगौ मिथिया माइरंखौ 25 केजि मोनो मैसो बेवजों नङा लिलि बासन्ति खोथा गैया बांग्रा जागोन दा बेखौनो लायनो ओंखारदों आरो ना रायजोफोर मानसियाहाय ओमफ्राय माने आं थाङा आरो ना माने गाव थांगोन माने गाव गारिजों थांनानै लायनानै फैगोन आरो ना रायजोफोर ओइस बिदिनो थाङा आरो हास्थायो एकदम माब्रैजों बेदर जमनाय जाथारबाय आरो बे खालु गावदा किबि जास्टिन आयु होंगो बेदर मोनामबाय नालाय मोदोमगासिनोसै आरो दा रायजोफोर बैयाव ओरै खुसबुआ ओरै फैबाय आरो माथो फाथ्ला केगारि ना होमबा खिफि नोंनि कन्ट्रलाव मोननाय माइरंखौ जोंहा लागाव 7 बोसोरसोनि जुमाय संनानै दोनगोन मिथिबाय
बिदै गोखै खैसिब गोदै मोनोंलायनाय बिमा खोनाबाय दा जायखौ आं मोजां मोनो बेनि होननाय मोनो आं बेनिफ्राय आं मा थानो बिमा फै खुसियाफोर बायनानै जाहैनोसै आं आइखौबो हाथारलालां मोदोमफोरखौनो गोमोस्लिउ स्लिउ जाबाबो थैयानो जाया फाग्लिया मैफ्राय जाहोनांसिगोन मोसानो खालारानो गोमोखा माया मानसिया गुस्थि गोसोमखा गुस्थि गोसोम वाव बिमा गोजा नुदों थ' दायो जोंना आब' सरस्वतीया फैबाय आरो ना रायजोफोर माने बिथाङा जिमाव थांदोंमोन आरो ना ओमफ्राय दा मानसिया फैबाय जिमनिफ्राय सफैबाय आब' जिमनिफ्राय लागा बडि बिल्डार बस्था लाखाबाय बिमा फाग्लिया मोदानजोबो सान्दुं खोलनो बारा होनला मानसियानो डायमन्डसो आंनि डायमन्ड गुतिलाल लाल गुतिलाल पाइकारि गुतिलाल बिमा गुतिलाल नों सालायनोसैलाय फाग्लिया गावसो सालायखायो हिनजाव मानसिफोरजों बिसास गैया दे बारा जोंना थावा सब समाय थिंखि फुल थाखायो नुवाखै नोङो सिन्था गैया सयो सहैलाखि दा सहै नोंहा फैसा गैखाया गाव फैसालै जै गारि गाखोबाय बे फाग्लिनि खानाया गार मासथिनि खानायानो आंनाव मोखाङाव सिथाब फैजोबो आरो ना रायजोफोर लागाव साबोखायो ओमफ्राय मानसिया रागायानो दा खानाय थानाय बोज्रेदलाजोबगोनलाय बेखौनो बिराद डिस्टार्ब हिनजावफोरनि खिथायाव गाखोजायालै रायजोफोर फाग्लासो पारे है एक पारे आसमां से आ गिरे मुझे उनसे प्यार हो गया है मुझे उनसे प्यार हो गया बहायफ्राथ' आइखौनो लाजाखाया एकदम बान्दा कफिसो रानथाबनाय मोनामखायो बहायफ्रा स्किल डेभेलपमेन्ट मोनामखागोन ना जुरिमाना लायाव जाहैबाय जय सेराफागुरु दासो न' ओम सान्थियम भलेनाथ 25 केजि माइरं लानानै फैबाय आरो ना रायजोफोर जौ संनो थाखाय जय लाबोबाय बोराय नों संग्रा जा मिथिया जौआ नों संग्रा जा जौआ फाग्लानि ओंख्रिया नायजाखायोबो थाइबें जेबाव बेथ' बेदरबो गैया जेबो गैया जेबो गैया नोंबो मिरामिस फाइलैलै नङा मोनजानाय दिनाव एंखुरा लामाबाय माइरङा लाबोबाय बेजों गासिबो जौ संजोबनांगौ मिथिबाय संगोन माथो खोथा गैया दे बिमा मेंबाय नामा आइये नों दांनाङा बाब नोंखौ माइरं बुद्रु होयो आङो फाग्लि ओंखार आङो दङ मादा आव लोखि